गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो UPPLनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिग्रोदोङो। बे समाव आङो लाइमोन हान्जानि जानानै जोंनि 28 नं गसाइगाव समस्ति आरो 58 नं तामुलपुर समस्तियाव UPPL आरो BJPनि जे जथाय केन्डिडेट फारियै जिरन बसुमतारी बिथां आरो जलेन दैमारी बिथांमोननिसिम आङो लाइमोन हान्जानि जानानै आङो कंग्रेचुलेसन बावदोङो आरो बेजों लोगोसे आङो बे मोननै समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावनो हास्थायदोङो। मानोना रायजो राजानि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों दिनै जोंनि बे सानै बिजाथिया जिरन बसुमतारी 28 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय आरो जलेन दैमारी बिथां तामुलपुर समस्तिनिफ्राय देरहासार जानो हाबाय। बेनिखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। लोगोसे जाय दैदेनगिरि बिथांमोना थांनाय गोबाव समनिफ्राय लानानै बे मोननै समस्तियाव गोबां खामानि मावबाय, बिथांमोनखौ देरहासार खालामनांगौनि थाखाय बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावो। लोगोसे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार आरो BJPनि मानगोनां पार्टी प्रेसिडेन्ट भवेश कलिता सार आरो AJPनि मानगोनां प्रेसिडेन्ट उत्तुल बरा सार आरो लोगोसे जोंनि BTCनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावो आरो बिथांमोननि दैदेननायाव गोबां बेबादिनो जाय मन्त्रि बिथांमोना जोंनि 28 नं गसाइगाव समस्ति आरो 58 नं तामुलपुर समस्तियाव खामानि मावफैबाय। जोंनि BTCनि गोबां EM बिथांमोन, MCLA बिथांमोन, सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोन, डिस्ट्रिक्टनि, ब्लकनि, प्राइमारिनि, बुथ कमिटिनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो जोंनि UPPL हान्जानि जानानै आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव बिथां सानै बिजाथि जायफ्रा देरहासार जानानै थांबाय बिथांमोना रायजोनि जानानै खामानि मावगोन, बिथांमोना रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन, लोगोसे गावबागाव समस्तियाव जौगाथायनि खामानि मावगोन, बे मिजिंथिखौ हास्थायबाय। आरो आङो जोबथारनायाव बेखौनो बुंगोन जे फैबाय थानाय समावबो जाहाथे रायजो राजा बिथांमोना जोंखौ मदद खालामलांबाय थायो, बेखिनिखौ हास्थायनानै आङो बे समाव आंनि जे बुंथिनाय बेखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोनथोंसै।